खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं रबिन बसुमतारिया। दिनै 14 नभेम्बर थामहिनबा बर' थुनलाइ सान। 14 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। बर' थुनलाइ सानखौ 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव चिरां जिल्लानि बासुगावनि गयबारियाव जयभद्र हागजेरनि आफादगिरि आरो दैदेननायाव बर' थुनलाइ सानखौ गायसननाय जादोंमोन। 14 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव क'क्राझारनि बासुगावआव बर' थुनलाइ सानखौ दानाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो 14 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ सान एबा बर' थुनलाइनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। 14 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। बर' थुनलाइ साना बर' राव आरो थुनलाइखौ थुलुंगा होयो। बर' थुनलाइ साननि जारिमिना बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनो आफादनि नाजानाय आरो बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै गायसननो जुजिनायजों सिनायथि होजानाय। बर' थुनलाइ सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय जायो। मख'नो गोनांदि दिनै बर' थुनलाइ सानखौ गुबुन गुबुन जायगाफोरावबो फालिनाय जागोन। 14 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं रबिन बसुमतारिया। दिनै 14 नभेम्बर थामहिनबा बर' थुनलाइ सान। 14 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। बर' थुनलाइ सानखौ 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव चिरां जिल्लानि बासुगावनि गयबारियाव जयभद्र हागजेरनि आफादगिरि आरो दैदेननायाव बर' थुनलाइ सानखौ गायसननाय जादोंमोन। 14 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव क'क्राझारनि बासुगावआव बर' थुनलाइ सानखौ दानाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो 14 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ सान एबा बर' थुनलाइनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। 14 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। बर' थुनलाइ साना बर' राव आरो थुनलाइखौ थुलुंगा होयो। बर' थुनलाइ साननि जारिमिना बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनो आफादनि नाजानाय आरो बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै गायसननो जुजिनायजों सिनायथि होजानाय। बर' थुनलाइ सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय जायो। मख'नो गोनांदि दिनै बर' थुनलाइ सानखौ गुबुन गुबुन जायगाफोरावबो फालिनाय जागोन। 14 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान।